खालामब्ला थगाय जायो सना पार्मानेन्ट बयफ्रेन्ड लाबा डिस्टार्ब जायो सना ट्रुलाभ खालामब्ला थगाय जायो सना सिंगेलैनो थाथ'योब्ला मोजां जागोन उनाव साबसिन मोनब्ला माया खालामजानो गिनांगौ सना उनाव साबसिन मोनब्ला हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जर्नलिस्ट जांगिला इउट्युब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर, जोंहा दिनैनि भिडिअआ जाहैबाय आपकामिं निउ इयारनि मिउजिक भिडिअ, गोदान मिउजिक भिडिअनि बागै जानो नागिरदों आरोना लोगोफोर। बे आपकामिं मिउजिक भिडिअ एबा मेथाइनि मुङानो जाहैबाय जोंहा टाइम पास दै लोगोफोर, आरो जोंहा बे मेथाइ एबा संखौ रोजाबदों प्रेक्टिकेल बसुमतारिया दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो जानांगौ प्रेक्टिकेल बसुमतारिया सोर। प्रेक्टिकेल बसुमतारिया सासे मेथाइ लिरगिरिजों लोगोसे मेथाइ खनगिरि आरो बड' शर्ट मुभिनि सासे फेस्ला एबा कमेडियान एक्टरबो दै लोगोफोर। लोगोफोर, आं नोंथांमोननो बे प्रेक्टिकेल बसुमतारिनि टाइम पास फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइनि ससे रेकर्डिंखौ ससे क्लिप होना होनि, नोंथांमोना नायलांदो। पार्मानेन्ट बयफ्रेन्ड लाबा डिस्टार्ब जायो सना ट्रुलाभ खालामब्ला थगाय जायो सना पार्मानेन्ट बयफ्रेन्ड लाबा डिस्टार्ब जायो सना ट्रुलाभ खालामब्ला थगाय जायो सना सिंगेलैनो थाथ'योब्ला मोजां जागोन उनाव साबसिन मोनब्ला माया खालामजानो गिनांगौ सना उनाव साबसिन मोनब्ला माया खालामजानो गिनांगौ सना टाइम पास दानि जुगानो टाइम पासल' टाइम पास दानि जुगानो टाइम पासल' ओइ सना खाथियाव फै एसे राइटआव फै पार्मानेन्ट बयफ्रेन्ड लायाबाबो पार्मानेन्ट गार्लफ्रेन्ड जायाबाबो टाइम पासल' रायज्लायजायो सना टाइम पासल' लाथ'जायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि टाइम पास मिउजिक भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव। गोजोन्थों, एसेनोसै।